नै लोगोफोर आमथिसुवानि थारस्रांदो नै एसे फोथारनोसै आमथिसुवानि रेडि जाखाजोब्बाय जों आनारस थाइजौ जों बुट मुग आपेल खान्थाल रेडि खालामबाय दं बिबार बहायबाय दं नै जों आरो बाथौबायनो थालिरा इयाव दंबावो नोंसोरनिथिंसेयाव नुनो माखो होगोन निया गरथाम गोलैखाबाय एसे फुजा होहांदो लोगोफोर आमथिसुवानि साथिखौ लगायखाला इयाव खावैखादो हालाया फटाफट जाबाय थांसै आं मायदि बालादो सखाथ'निया देन्जार सखाथ'निया खानायालाय माथो खालामनांगौ फैया नायबा नांथेबाय दं नेवलि नोंलाय आंना नांथेयाखै जाबाय बिराद मोजां नुखादो गय जरा फाथै जरा बिबार फिथाइ सामथाइ लोगोफोर भिडिअखौ फोजोबथ'नोसै लोगोफोर बाथ्रा